आसामनि सीएम हेमन्त बिश्व शर्माया बुंदों, हा-हुनि खामानिफोरखौ डिजिटेल खालामनाय जागोन, हानि पासबुक होनाय जागोन, हा फाननाय बायनायफोराबो डिजिटेल जागोन, लोगो लोगोनो ट्रेन्सफार जागोन। बेफोर हाबाखौ 2023 मायथाइनि 31 दिसेम्बरहालागै मावफुंगोन। बेफोरनि थाखाय आसाम सरकारा 200 कोटी रां बाहायगोन। लोगोसे हा-हुनि माखासे जेलाव हरखांना थालांनाय दालालफोरखौ हमनो थाखाय गोख्रों नोजोर होगासिनो दं होनना बुंदों। आरो हा गैयैफोरनो हानि आबदन होला, थोंजोङै मियादि पाट्टासो होगोन, जाहाथे अफिसाव खारबाय थानो गोनां जाया। ट्राइबेलफोरनि जायगायाव थागिबि मानसिफोरनो पाट्टा होनाय जागोन। लोगोसे गोदान ट्राइबेल एबा ब्लकबो दानाय जाबाय। बे ट्राइबेल एन्ड ब्लकआ थागिबि मानसिफोरनि थाखाय। बेफोर बाथ्राखौ आसामनि सीएम हेमन्त बिश्व शर्माया 2 अक्ट'बर गान्धी जयन्ती सानखौ लोब्बा लाखिनानै मिशन बसुन्धरा मुं होदों। क'क्राझाराव आबसुआ 152थि गान्धी जयन्ती सानजों लोब्बा लाखिना हाथियार सावबाय। बे हाथियार सावनाया अहिंसा सान्थियाव फैनायनि ओंथि फोरमायदों आरो बिटिआरखौ सान्थियाव फैनायनि थाखाय खावलायदों आरो दिन्थिदों एबा फोरमायदों। आसामनि बारग' मन्त्रि सर्बानन्द सन'वालआ बेरेखा हान्जानि हेंथा गैयालासे देरहानानै रायजो सभानि सोद्रोमा महरै असमिया रावजों समायखिरा लाबाय। मैया गान्धी जयन्ती दिनाव गुवाहाटीनि हरनिया हाजोआव थागिबि मानसिफोरनि बादै गुबुनफोरखौ हरनिया हाजोआव थानायनिफ्राय होखारनो थाखाय पुलिसनो बिथोन होबाय। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल फरेस्ट अफिसनि लांगोनायाव 80निबो बारा फलान आरो बादारिफोरा 254 गं हाथियारजों गावखौ सरकारनि सेराव गथायफैदों। लोगोसे दंफां हाग्रा दानग्रा मेसिन, दंफां रोगाग्रा साइकेल, थेला, मटर साइकेल आरो जुनारफोरनि गं, हाथाइ, बिगुर बायदि बायदिफोरखौ बिटिआर सरकारनो गथायना गावखौ आखाइ दैखांफैबाय। बिटिआरनि एम राकेश ब्रह्मआ बुंदों, इमानुएल मोसाहारिया बालानि हाद्रि बायदिसो गोलैना थागोन। इमानुएल मोसाहारिखौ हाद्रि बालाजों रुजुबाय एम राकेश ब्रह्मआ, मानोना बिथाङा पार्टीनि दैदेनगिरिनि खोथा लाया आरो मानिया, गावनिल' सानो। बेनि थाखायनो बे बाथ्राखौ बुंदों एम राकेश ब्रह्मआ। आंनि रादाबा बेसेनो, गोजोन्थों।